APSc जों खुंजानाय CCE 2020 आनजादनि फिथाइ बायदियै आसाम पुलिस सार्भिस DSP नि थाखाय सायख'जानाय बे समाव दंफैयो आं बाक्सा जिल्लानि रुपयी बागमारा गामियाव बिश्वनाथ बर' आरो सुसि बर'नि आंगो फिसाज्ला बारदे बर' बिथांखौ दिनै माखासे दोलोनिफ्राय दिनै बरायनाय हाबाफारि लादों। बे समाव दंफैयो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगोसे बिथांमोनखौ बरायबावगोन बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बे समाव जों बिथांनाव माखासे खोथा मिथिनानै लागोन। ग्राउन्ड रियेलिटिखौथ' आं मिथिया बाट जेसे आंथ' लास्ट 2 इयार्सनिफ्राय निउस पेपार फरायबाय दङ। बेनिफ्राय निउस पेपाराव एभ्रिडे अलमस्ट एभ्रिडे माने आर्टिकेल मोनो बा एडिटरियल्स मोनो जे कनजाम्पसन अफ ड्राग्स बा एलकहल एमंग द यूथ माने इट्स अन द राइज आरो ओमफ्राय आसाम सरकाराबो बेनि थाखाय माने बहुतु माने प्रग्राम्स स्टार्ट खालामदो आरो एन्ड जिर' टलारेन्स एगेन्स्ट ड्राग्सआ मोनसे थीम जेखौ माने ए सरकारनि आन्डाराव माने बहुत स्ट्रिक्टलि फल' खालामदो। स' आइ फिल माने जे यंग यूथफोरा जे एसे डिस्ट्रेक्ट जाबाय दङ ये माने बहुत माने दुखुनि बाथ्रा आरो तो आं नायनोसै दा आं माने जुदि आं दा फिल्डआव जुदि ट्रेनिं स्टार्ट खालामनायनिफ्राय जेब्ला फिल्डआव फैगोन आं माने जेसे हायो माने आंनि माने पुरा इनफ्लुएन्स खालामनो सेस्था खालामगोन जेरै माने इसोरखौ बे माने इखौ पुरा जिर' माने ड्राग्स इखौ माने जों माबानो हागोन आरो एखे लोगो मिलायनानै ओमफ्राय बहुत माने ड्राग कनजाम्पसना नट अनलि माने निजेनि माने जे मानसिया कनजिउम खालामदो इनिथ' मेन्टेल फिजिकेल हेल्थआ बया जागोनानो जागोन इजो माने पुरा जे ग्रुप मोनसेया सासे एफेक्टेड जायो जेरै फेमिलि एसे इक'नमिकेलि ससियेलि माने पुरा डिपेन्डेन्ट जालाङो इसोर स' दे बिकाम मोर अफ अ लायबिलिटि जालाङो आरो माने थ' इखौ माने निजे जि गथ'फोरा बा जे युथफोरा जे इयाव जे इन्डाल्ज जादों स' इसोर निजे भाबिनो नांगौ जे जों मा खालामबाय दङ लाइफआव शुड रियेलि रिफ्लेक्ट माने अन देयर लाइफ एन्ड फाइन्ड अ गोल पार्पस मोनसे नागिरनांगौ बि इट बि स्पोर्ट्स बि इट बि स्टाडिज बा एनिथिं माने जियाव माने जि बुस्थुआ गोसो दङ जि बुस्थुखौ खालामना एसे मोजां मोनो स' दे शुड ट्राइ टु फाइन्ड इट आउट एन्ड माने इखौनो पुरा माने गोसो होनानै निजेनि गोल हिसाबै इखौ पुरा पारसिउ खालामनांगौ स' इनो आं बुंनाय मा बुंगोन इयुन जोलैफोरखौ दा ग्राउन्ड रियेलिटिखौथ' आं मिथिया बाट जेसे आंथ' लास्ट 2 इयार्सनिफ्राय निउस पेपार फरायबाय दङ। बेनिफ्राय निउस पेपाराव एभ्रिडे अलमस्ट एभ्रिडे माने आर्टिकेल मोनो बा एडिटरियल्स मोनो जे कनजाम्पसन अफ ड्राग्स बा एलकहल एमंग द यूथ माने इट्स अन द राइज आरो ओमफ्राय आसाम सरकाराबो बेनि थाखाय माने बहुतु माने प्रग्राम्स स्टार्ट खालामदो आरो एन्ड जिर' टलारेन्स एगेन्स्ट ड्राग्सआ मोनसे थीम जेखौ माने ए सरकारनि आन्डाराव माने बहुत स्ट्रिक्टलि फल' खालामदो। स' आइ फिल माने जे यंग यूथफोरा जे एसे डिस्ट्रेक्ट जाबाय दङ ये माने बहुत माने दुखुनि बाथ्रा आरो तो आं नायनोसै दा आं माने जुदि आं दा फिल्डआव जुदि ट्रेनिं स्टार्ट खालामनायनिफ्राय जेब्ला फिल्डआव फैगोन आं माने जेसे हायो माने आंनि माने पुरा इनफ्लुएन्स खालामनो सेस्था खालामगोन जेरै माने इसोरखौ बे माने इखौ पुरा जिर' माने ड्राग्स इखौ माने जों माबानो हागोन आरो एखे लोगो मिलायनानै ओमफ्राय बहुत माने ड्राग कनजाम्पसना नट अनलि माने निजेनि माने जे मानसिया कनजिउम खालामदो इनिथ' मेन्टेल फिजिकेल हेल्थआ बया जागोनानो जागोन इजो माने पुरा जे ग्रुप मोनसेया सासे एफेक्टेड जायो जेरै फेमिलि एसे इक'नमिकेलि ससियेलि माने पुरा डिपेन्डेन्ट जालाङो इसोर स' दे बिकाम मोर अफ अ लायबिलिटि जालाङो आरो माने थ' इखौ माने निजे जि गथ'फोरा बा जे युथफोरा जे इयाव जे इन्डाल्ज जादों स' इसोर निजे भाबिनो नांगौ जे जों मा खालामबाय दङ लाइफआव शुड रियेलि रिफ्लेक्ट माने अन देयर लाइफ एन्ड फाइन्ड अ गोल पार्पस मोनसे नागिरनांगौ बि इट बि स्पोर्ट्स बि इट बि स्टाडिज बा एनिथिं माने जियाव माने जि बुस्थुआ गोसो दङ जि बुस्थुखौ खालामना एसे मोजां मोनो स' दे शुड ट्राइ टु फाइन्ड इट आउट एन्ड माने इखौनो पुरा माने गोसो होनानै निजेनि गोल हिसाबै इखौ पुरा पारसिउ खालामनांगौ स' इनो आं बुंनाय बाक्सा जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां अमिश दैमारिनावबो जों माखासे खोथा मिथिनो लागोन। बे समाव नोंथांमोना दिनै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि मा फोरमायो? गिबियाव बड'लेण्ड बुब्लि बे निउस चेनेलनि गेजेरजों जे बारदे बर' बिथाङा जे APSc कन्डाक्ट खालामनाय बे आनजादाव उथ्रिसारनायनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो गासैबो बर'नि जेसेबां बेहाय सा 14साया क्वालिफाइड जानो हादों बेनि थाखाय सा 14सा जोंनि बर' जे उथ्रिसारनाय सुबुंफोरनोबो बड'लेण्ड बुब्लिनि बे निउस चेनेलजों गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आरो साबायखरखौ बावहरबाय। नैबे समाव दिनै बाक्सा जिल्लानिफ्राय बर' सासेल' पास जादों होननानै बुंजायो तामुलपुर जिल्लानिफ्राय सासे दङ
बे बिथाङा सिगाङाव पास जाखानायमोन बिरबल ब्रह्म नैबे गोदानै बारदै जे बर' बिथांखौ जोङो मोननो हादों आरो बे बिथांखौ मोननो हानायाव जोंहा मोनसे इन्सपिरेसन दङ मानो होननानै बुङोबा बिथाङा माने टेबल टेनिस गेलेग्रा आरो नट अनलि नेसनेल बिथाङा इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेदों आरो दिनैनि समाव जोङो जे जोंनि गार्जेनफोरा बेखौ रोखा खालामना लानो हायो जे सोरबा फुटबल गेलेनाय सोरबा भलिबल गेलेनाय काबादि गेलेनाय आइजोफोरा खारनाय बारनाय बिथांमोनाबो जे गावनि गोसोखौ जुदि थि खालामनानै फरायोब्ला पास खालामनो हायो दा नैबे समाव जोङो आसा खालामदोंमोन माने बारदै बायदिनो जों जुदि दा एसे जोङो सोंदाव मिथिबाय बिथांनो अनारेरि DSP सिम होनो हानाय पर्जासिम दङमोन आसामाव नाथाय बेखौ बिथाङा लाबावाखै बा बिथांनो होआखै थेवबो गावनि नाजानायजों बिथाङा दिनै DSP जानो हानायनि मोनसे लामायाव फैबाय दा बे जोंनि थाखाय खोब गोजोनथाव आरो बर'आव बिथांमोननि बे लाइमोन बिथांमोन बायदिखौ जोंनो नांगोन जे गेलेनायजों लोगोसे फरायनायाबो जे थालाङा गाव गोसो जायोबा बिथाङा बेखौ रोखा खालामबाय आसामावनो हयथ' बेफोरबायदि नैबे आनजाद उथ्रिनायाव नैबेबायदि नेसनेल लेभेल गेलेग्रा हयथ' गैया खोमा आंनि नोजोराव आंनि स्टाडियाव दा गैया सोरबा दङब्ला बेखौ आं बुंस'नो हाया खिन्थु बर'नि गेजेराव गैखाया मानो होनबा नेसनेल जिखिनिया मोनहैदों खेला गेलेनायाव हयथ' गोबाङा गोसो होथारदों आरो फरायनायाव सोरबा एसे खम जालांदों नाथाय गेलेनायाव दावगादों नाथाय नैबे बारदै बर'नि खेथ्रआव एसे गुबुनलाय फरायनायावबो दङ आरो खेला गेलेनायावबो दङ दा मोननैखौबो सरजाबनानै लांनो हानाया जोंनि थाखाय एकदम बिराद गोग्गाथाव आरो दा बेखौ नायनानै बिथांखौ नायनानै जाहाथे इयुन जोलैया सोलोंलांनो हायो मानो होनबा देहाया जोंनि थाखाय धोन आरो देहाखौ जों गोख्रों लाखिनो हायोब्ला जोंनि मेलेमा गोख्रों जागोन फरायनो हागोन दा बिनि थाखायनो नैबे समाव खावलायदेरगोन जोंनि लाइमोनफोरा जाहाथे समफोरखौ ओरैनो आद्रि दोनालासिनो दा गोबां समखौ जों जेब्ला आद्रि दोनो अब्ला गाज्रि साननाय हनाया फैयो जायनि थाखाय दिनै ड्राग्स जौ जुवाया दिनै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव गोसारनो हमदों दा बिनिफ्राय जोङो आन्द्रायनानै जाहाथे गेलेनायजों लोगोसे गावनि फरायनायखौ लाखिलांफानो हागोन बेखिनिखौ मिजिंथियो गोजोन्थों नंगौ बिथांमोनाबो दिनै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लाफैदो बिथांमोनानो जाबाय रुपयि बर' थुनलाइ आफादनि बिथाङानो नेहाथारि बिथांनावबो जों दिनैहाय बिथां बारदै बर'नि उथ्रिसार जानो हानाय APSc आनजादजों खुंजानाय बिथांनावबो बिथाङा दिनै DSP मोननो हादों बिथांनाव जों माखासे खोथाखौ मिथिनो बे समाव नोंथाङा दिनै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों बर' थुनलाइ आफादनिफ्राय फैनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों खौरांखौ मोनथिनानै ओंखायनो जोङो बे गामिया लिंहरनाय लेखा आरो जोंनि रुपयि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव गोलैनाय लेखा जोङो न'आव फैनानै नैबे बागमारा गुदि फरायसालियाव बरायफैबाय आरो बे खाबुखौ मोननानै जों जोबोद थारैनो रुपयि गुदि बर' थुनलाइ आफादा जोबोद गोजोनदों बिथाङा दिनै DSP आनजादखौ उथ्रिसारनो हादों बारदै बर'आ बिनि सायाव नोंथाङा इयुन जोलैफोरखौ माबायदि मेसेज हरनो सानो जोंनि उन्दै गथ' फरायफुनाय गथ' बा लाइमोन गथ'फोरा जेन बिथाङा जेरै गोब्राब नाजानायनि गेजेरजों देरहासारदों बा बिथाङा दिनै जिखिनि मेसेज होबाय गावनि गेलेनायनि गेजेरजों सारा इन्टारनेसनेल माने 35निफ्राय 40 हादोर गिदिं दा खेला गेलेनानै आरो फरायनायनि गेजेरजों दि बेफोरबायदि साक्सेस जाबाय बेखौ जोंनि लाइमोनफोरा फल' खालामथों आं बेखौनो मिजिंथियो नंगौ बिथाङाबो माखासे खोथा फोरमायबाय बिथांमोनानो जाबाय बर' थुनलाइ आफादनि बिथाङा नेहाथारि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बाक्सा जिल्लानिफ्रायबो बिथांमोना बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरि जिल्ला रौथायाव थानाय ब्रह्म अट'मबाइल्स बाजाज शोरूमा लाबोदों नोंथांनो खालि फुजानि दामाका स्पेशल अफार खेबसेनो रां होना बायथारनायजों लोगोसे बेयाव फाइनान्सनि सुबिदाखौबो लानो हागोन खोब खम बेसेनाव एबा 15,000 डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकखौ लानो हागोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया बाइकजों लोगोसेनो फुजानि गोबांथार गिफ्टबो मोननो हागोन गिफ्टआव थागोन हेलमेट गंसे 3 लिटार पेट्रल आरो मोनसे गोसो बोगथाबनो हानाय अनथोब बे स्पेशल अफारा 24 अक्ट'बरनिफ्राय 31 अक्ट'बरसिम सोलिगोन